जाथायनि सायाव आं बेखौनो सोंखारिनो नागिरो जे दिनै जोंनि बिमा माहारि, आइजो माहारिफ्रा बा जोंनि फिसा हिन्जावफ्रा जुदि सासे फोरोंगिरिनि आखायावनो जुदि रैखाथि गैयाब्ला आरो जोंखौ सोर रैखाथि होबावगोन? जोबोद दुखु नांथाव जे दिनै जोंनि गेजेराव जाथावि जाथाय, सासे प्रफेसार जानानै जे बे मुगैथाव आखु दिनै खालामनानै सासे गथ'नि जिउआ खहा जाबाय। बेनि थाखाय आं सासे बिमा माहारिनि जानानै आं जोबोद दुखु मोनदों। आं बेखौनो आं सरखारनिसिम खावलायो जे जाहाथे बिनि प्रबिन नार्जारिया जाहाथे रेहाय मोना, बिथाङा साख्रिनिफ्रायबो गोजान जानांगोन आरो बेयो अरायसम जेल जानो गोनां जानांगौ। आं बेखौनो खावलायनो नागिरदों। मानो होनोबा दिनै भारत सरकारा इसेबां गोख्रों जे जोंनि बिमा माहारिनि सायाव बा जोंनि फिसा हिन्जावनि सायाव जे गोख्रों जे आयेन बानायदोंमोन, जे बिथांमोना गिदिर गिदिर गारि मथर, ट्रेन स्टेसन, बट जेरावखि थाङा मानो टाउन सहर सिटिफोराव लिरदों, "बेटी पढ़ाओ बेटी बचाओ"। कहाँ बचाया बेटी को? माब्ला बासायखो? दिनै प्रफेसारानो जुदि जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि जिउ जायोब्ला होमबा जोंखौ सोर बासायबावगोन? जोबोद दुखुनांथाव। बे लिरनायल' थासिगोन नामा भारत सरकारनि आयेना? नैबेखौसो आं मानगोनां जोंहा भारतनि जे बेंगिरि जे नरेन्द्र मदि बिथांनिसिम आं बेखौनो खावलायो जे जाहाथे भारतनि जेसेबांनाखि आयेन जे ल' जाहाथे आइजो माहारिनि सायाव जेसेबांनाखि ल'फोर दं, बे जाहाथे खामानि होयो, बिनि थाखाय आं बिथांनिसिम खावलायबाय। आरो आसाम सरकारनि जे जोंहा गोदानै थिसनजानाय सिएम जे मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम आं बेखौनो खावलायो जे जाहाथे बिथाङा जोंनि बे फिसा हिन्जावफोरनि सायाव बा बिमा माहारिनि जे आयेन, बे कानुनफोरा जाहाथे गोरायै खाजानानै दोनजायो आरो मोनसे मोनसे जाहाथे बाहायजायो। मेडाम, दाथ' केसबो रेजिस्टार जाबाय कोर्टआवहाय। बे केसनि सायाव नोंथांमोना माबायदि नोजोर होगोन बा हेफाजाब होनाय जागोन? आङो एसपिनिसिमबो आं बेखौनो खावलायनो नागिरदों, आङो दायो सम मोनोबा हाबलांनो नागिरदों जे जोंहा फिसा बेयो गोख्रों जे जेसेबांनाखि धाराफोर होनांगौ दं, जे सासे जिबन हत्या खालामनाय, जिनाहारि खालामनानै जे दिनै बिथाङा सुइसाइद जादों मालाय मा जानो, बेखौ हत्या खालामदों होननानै जोङो बुंनांगोन, बुथारदों। बेनिखायनो बियो गोख्रों साजा मोननांगौ। बे बिथांनि जेसेबांनाखि धारा होजायो, बे दा ल' हिसाबै बे ल'नि धाराफ्रा जाहाथे गोरायैनो होजायो, बिनि थाखाय आङो खावलायगोन। आरो आङो सासे बिमा माहारिनि दैदेनगिरि हिसाबै आङो बिथांखौ खबर लाबाय थागोन। आरो जोंनि साफ्रोमबो आइजो माहारिखौ आं बेखौनो खावलायो जाहाथे जोंनि फिसा हिन्जावफोरा बेफोरबायदि आनि थानि खालामजाबाय थाया। जोंनि गेजेराव जाबाय थादों बेफोरबायदि जाथाया। नै दाखालिसो सासे आइजो बिदिनो जिनाहारि खालामनानै बुथारजालांबाय गुबुन हारिजों। नै बेफोरो जालांबाय थादों। दा जोंनि बर' माहारिनि सासे फोरोंगिरियानो जुदि रैखाथि होआब्ला गुबुन हारियाथ' बारसिनखागोन, बे साभाबिकखा। बेखायनो आङो मुगैयो जे जोंनि गेजेराव बेफोरबायदि सासे फोरोंगिरिया बेफोरबायदि आखु खालामनायखौ आङो जोबोद मुगैदों, जाहाथे बेफोरबायदि जाया। बेफोरबायदि जाहोनो थाखाय सुबिदा होआ। जोंनि बिमा माहारिया साफ्रोमबो गसंख्रांनांगोन। जोंनि फिसा हौवाया फिसा हिन्जावफोराबो मोनथाय मोननांगोन जे लामा सामा फिसा हौवाफोरबायदि जोङो बेरायनो मोननाय, गोसोबायदि स्कुलाव थांनो हानाय, फरायसालिफ्राव थांनो हानाय, गोसोबायदि टिउसन लाहैनो हानाय, बेलासियानो जा हरानो जा बिदि बेरायहैनो हानाय जाहाथे मोनथायखौ मोननो हायो। बेनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बिमा माहारिफ्रा गसंनांगोन। जोङो जोंनि फिसाखौ जों रैखाथि होआब्ला, बिमाया रैखाथि होआब्ला जोंनि फिसा हिन्जावा रैखाथि मोननाय नंला। बेखायनो आं खावलायो साफ्रोमबो जोंनि बर' माहारि जे बिमा माहारिफोर जाहाथे बयबो बेनि सायाव गोख्रों राहा लानांगौ आरो बेफोरबायदि आखु खालामनाय मानसिखौ फासि होनांगौ होननानै आङो खावलायो।